बरपेटा रदआव गेदेर आइजो देहा फालांगि बोस्रांदों। सा 16 सिख्ला आइजो हमदों। बरपेटा रदआव बोस्रां जाबाय मोनसे गेदेर आइजो देहा फालांगिनि खुलि। उत्तर बरपेटा रडनि जामे मस्जिदनि साखाथियाव थानाय मानास गेस्ट हाउस हटेलाव आइजो देहा फालांगि। जायगानि रायजोफोरनि सांग्रांथियाव मोनसे गोख्रों सेबनायनि गेजेरजों सोराङाव फैयो ग्रोम ग्रोम आइजो देहा फालांगि। गोलाव सान हमनानै सासे मुस्लिम हारिनि बिगोमाया गावनि हटेलाव सालायबोगासिनोमोन इनायै आइजो देहा फालांगि। मुस्लिम सेंग्राफोरा हिन्दु सिख्लाफोरखौ लिंहरनानै बे इनाय खामानियाव लोब्बा खालामनायनिबो अजद। मोनसे स्राद सुलादनि बिथायाव जायगानि रायजोफोरा हटेलाव सेबनायनि उनावनो जाथायथिलियाव बरपेटा रड पुलिस नुजाथियो। पुलिसनि नुजाथिनायखौ मिथिनानै बे इनाय खामानियाव लोब्बा जानाय सेंग्रा सिख्लाफोरा खथा सिङाव हाबनानै दरजा बन्द खालामो। अदेबानि पुलिसा खमैबो 1 घन्टा नाजानायनि उनाव हटेलनि खथानि थाला आरो दरजा सिफायनानै सेंग्रा सिख्लाफोरखौ हमनो हायो। मख'जाथावना दि सेबनाय समाव हटेलनि सिंनिफ्राय लेथ्रा खामानियाव बाहायनाय गोबां बिबांनि बाहायनाय आरो गोदान अजद गोनां बेसादबो हमनो हायो। আমি হঠাৎ ইয়াত ট্ৰেড কৰি গম পালোঁ যে হিন্দু ছোৱালীবিলাক আৰু মহিলাবিলাকক একাংশ মুছলিম যুৱকে আনি ইয়াত তেওঁলোকে দেহ ব্যৱসায় চলাই আছিল আৰু এই হোটেলৰ স্বত্বাধিকাৰীও দেহ ব্যৱসায়। बे जाथायनि आयदायाव बरपेटा रड पुलिसा सा 9 सिख्ला आरो सा 7 सेंग्राफोरखौ हमनो हायो। बेल' नङा हटेलाव एसि आरो नन एसि गोनां खथा बाहायनाय जादोंमोन। बरपेटा जिल्लानि अनगायैबो आसामनि गोबां जायगानिफ्राय फैनाय गोबां सेंग्रा सिख्लाफोरा 1000 रांनिफ्राय 2000 रांसिम रुम भारा लानानै आयेन बेरेखा खामानियाव लोब्बा जाबोदोंमोन। दासान्दि पुलिसा खानाय सुबुंफोरखौ सोंनाय फिननाय खालामगासिनो आरो जाथायनि आयदायाव गोबां खारिनि थाखाय सेबगासिनो। जाथायजों लोब्बा गोनां दायनिगिरिफोरखौ गोख्रों साजा होनो दाबि दैखांदों हिन्दु परिषदनि दैदेनगिरिया। बरपेटा जिल्ला प्रशासनक अनुरोध जनाइছো আৰু बरपेटा जिला आरक्षी प्रशासनকো আমি অনুৰোধ জনাইছো যিবিলাকে এইবিলাক ইলিগেল এক্টিভিটিজ কৰি আছে তেওঁলোকক কঠোৰৰ পৰা কঠোৰতম শাস্তি দিব লাগে বুলি আমি হিন্দু পৰিষদৰ অসমৰ তৰফৰ পৰা দাবী জনাইছো। হোটেলখনৰ মালিকৰ নামটো জুদ্দিন এক্স আৰ্মি। গতিকে এনেকুৱা এটা কাৰ্যকৰী থকাত আমি যথেষ্ট দুঃখিত আৰু হিন্দু বোৱাৰী আৰু যুৱতীৰ সংস্থাপন নোহোৱা হৈ গৈছে এওঁলোকৰ উৎপাতত। গতিকে অসমৰ সন্মানীয় মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াক মই অনুৰোধ জনাইছো হিন্দু পৰিষদৰ তৰফৰ পৰা অতি সোনকালে এওঁলোকৰ বিৰুদ্ধে বিহিত ব্যৱস্থা লৈ তেওঁলোকক কঠোৰৰ পৰা কঠোৰতম শাস্তি প্ৰদান কৰিব বুলি। सालबारिनिफ्राय साकिर आहमेदनि हेफाजाबाव निउज डेस्क रिपर्ट बड लाइभ 24।